खन्थाइया दायो LIC एजेन्ट जाबाय। गुसु थोंनै आथिङाव जन्था मुजा, आखाइजों बाइकबो रोंगौ सालायनो, हायो हमनो स्टियारिंबो, खोथा रायज्लायो कम्पिउटार इन्टारनेटनि रावजों। थुला बिलाइ आरो फालिनि जि मैला बि दायो गानलिया। खन्थाइगिरिफोरा आउटडेट जाबाय होनना गोरिब खन्थाइगिरिनि लोगो एंगारबाय खन्थाइया। साजायथिलियाव अर फोजोंनायनिफ्रायनो अखाफोरा अख्राङाव गैलिया। सोरबा इन्सुरेन्स एजेन्ट मोनबाय नामा? गोजोन्थों। बै माबाया फंबाया मिथिंगा जाखांबाय।